थुमाया जोंनि कन्स्टिटिउशनेल प्रभिजन मथे गोबाव सम जाबाय बे कमिटिया आरो बे कमिटिखौ जोङो आरो गोदानै जोङो दाफुंनो थाखाय बे कनफारेन्सखौ बानायनाय जादों। दिनैहाय जोङो गोदान मोनसे जिल्ला कमिटि दाफुंगोन आरो बिनि थाखायनो जों बे कनफारेन्सखौ माबादों आरो बेवहाय जोंहा गोबां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोबां राजनितिक भाबै सामाजिक भाबै अर्थनैतिक भाबै शिक्षानि फारसे जोंहा रायलायनांगौ गोबां दङ। जोंहा नेक्स्ट फैगौ 3 बोसोरनि थाखाय मोनसे एजेन्डा प्रिपेरेसन थायो। बे एजेन्डाफोरखौ जों प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो दा रायलायगोन आरो फैगौ 3 बोसोराव जाहाथे जोङो मोजाङै खामानि मावलांनो हायो। फारफ्रोमबोथिंजाय जोङो जाहाथे रायजो राजानि बा जोंनि पार्टिनि आइडिय'लजि आरो जोंनि BPFनि मावनो लानाय थांखिफोराव जोङो जाहाथे क'क्राझार जिल्ला हिसाबै गासैबो निर्देशखौनो जाहाथे जोङो मावफुंलांनो हायो। बेनि थाखाय जोङो सावरायगोन आरो गोदानै मोनसे कमिटि दानायनि थाखाय बे कनफारेन्सखौ खुंनाय जादों। जोङो बेरेखा दोलो हिसाबै जोङो बेखौनो बुंदों जे कनस्ट्राक्टिभ जिथुनाखि अपोजिशन जेखौ जोङो रायजो राजानि सुख दुख रायजो राजानि जिथु लुबैनाय बिनि बेरेखा जुदि खामानि जादोंब्ला बेखौ जोङो सोरखारनो आसि थुनानै खोन्थानाय आरो आसि थुनानै माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेखौ जोङो आसि थुनानै खोन्थानाय आरो गुबुन माने माबाजों खामानिजों जाहाथे जिल्लायाव उन्नतिनि खामानि जायो बेफोरखौ जोङो खोन्थाना होनाय बे हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ आरो जोङो उन्नतिनि खेथ्रआव खुनु धरनर कमप्रमाइज खालामा जासै जोङो उन्नतिनि थाखाय जि रोखोमै खामानि मावनांगौ बिनि थाखाय जोङो कनस्ट्राक्टिभ खामानि मावलांबाय थागोन। ना बेथ' प्रेक्टिकेल रायजो राजाया बुंबाय माने बे सत्य आरो रायजोनि बुंनाया एकदम सत्य। दिनै सोरखारा जिर' माने बिग जिर' बिथांमोना खुनु धरनर उन्नतिनि खामानि मावनो हायाखै। जिफोर उन्नतिनि खामानिया मावजादोंमोन बेफोर खामानियाबो थाबथाबावदोंसो। जेखौ जोङो उन्नतिनि थाखाय खामानि मावदोंमोन बे खामानिफ्रा दा थाबथानानैसो दंबावो। बिथांमोना खुनु धरनर गोदानै माबा मोनसे माने बिथांखि लानानै खामानि मावनो हादों बिथांमोना खुनु दिनबो मावनो हायाखै आरो मावनो हानायनि बिथांमोना इच्छा गैया। खारन बिथांमोना खोथाखौल' बुंनो रोंगौ खामानि मावनायनि बिथांमोना आइडिया गैया। आरो जोङो मोजां परामर्श होनो नागिरोब्ला बिथांमोना गावसोरखौ माबा मरेल टिचिं होनाय बादिसो गावसोरखौ माबा बुजायदों बिदिसो लायो। थांनाय एसेमब्लियाव नोंथांमोना निस्सय नुदों मेडिया पार्सन हिसाबै नोंथांमोना नुदों जेला जोङो नंगौ खोथाफोरखौ जोङो जेला सोङो नंगौ खोथाफोरखौ जेला जोङो बुजिनो नागिरो जेला बिथांमोना हाउसखौ मिसगाइड खालामो अब्ला जोङो राइट डिरेक्शनजों जेला जोङो हाउसखौ लिड खालामनो थाङो बिथांमोना अब्ला जोंखौ बुङो जे नोंथांमोना जोंखौ मरेल टिचिं होदों नङा होमबा मरेल टिचिं होगासिनो दं नङा होमबा नोंथांमोना जोंखौ मरेल टिचिं होनो नागिरगासिनो दं नामा बिदिसो माने उल्था बिथांमोना हाउसाव बेबादि बुंनो नागिरो आरोखि। NGN रेगा बे NGM रेगाया 100% माने नन गभार्नमेन्टेल जब बेवहाय खुनु रोखोमैबो गभर्नमेन्टनि हस्तक्षेप जाया। बे जाहैबाय पाब्लिक लेभेलनि मोनसे कमिटि थायो पन्चायत लेभेल कमिटि मनिटरिं कमिटि बिथांमोना ग्राम सभा जिरायो ग्राम सभायाव सिद्धान्त लायो बबे गामियाव बबे जायगायाव मा लामा नांगौ बान्दो नांगौ बबे जायगायाव मा नांगौ मा नाङा बिनि बिथांखिखौ पाब्लिकआनो ग्राम सभा जिरायनानै थिरांथा लायो आरो थिरांथा लानानै बेखौ एप्रुभेल खालामना हरनाय जायो आरो बेखौ एप्रुभेल मथे रायजोनि पिपल्स पार्टिसिपेसनाव बे खामानिखौ जायो। दा बे पिपल्स पार्टिसिपेसननि जिथु खामानि बे खामानिखौबो जुदि राजनितिकरन खालामनो नागिरोब्ला
बेवहाय फिथा हास'नायनि मा अर्थ दङ फिथा हास'नानै इन'ग्रेसन खालामनानै बेहाय राजनितिकरन खालामनायजों रायजो राजाफ्रा माबा डेभेलप जागोन रायजोफ्रा खामानि मावगोन मास्टार रुल रेकर्ड खालामगोन बे रेकर्ड खालामनायाबो पाब्लिकआनो खालामगोन बेवहाय खुनु धरनर माने पलिटिकेल पार्टिफ्रा बा गभर्नमेन्टआ बेवहाय एकाउन्टेबिलिटि थाया जिथुनाखि जोंनि प्रशासनफ्रासो बेवहाय एकाउन्टेबिलिटि जायफोरा डिपार्टमेन्टेल अफिसारफोर बिथांमोनानो एकाउन्टेबिलिटि आरो बिनि गासैबो रेकर्ड खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनानै मास्टार रुल रेकर्ड खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जिथु ओएस जिथु माने रिलिज खालामनायनि जिथु एमआइएस खालामनाय दायित्व बेखौ सरकारा माने गासिबो गाइड खालामनानै खामानि मावनांगौ दा फिथा हास'ब्लानो जे उन्नति जागोन आरो बे फिथा हास'नायनि हास'नायनि माने अर्थ जेबो गैया हास'दों हास'फेरनो मोनाखै बे एमजिएन रेगानि फिथा हास'नानैनो जुदि पलिटिक्स खालामनो नागिरदों आरो माथो होनदों आरो बिथांमोनखौथ' नोंथांमोना मिथियो जे दिनैनि दिनाव जिसिबां माने एडुकेसन बिल्डिंआनो जा ओमफ्राय जोंनि जिथु आइटि पार्कआनो जा बड'लेण्ड डिब्रुगड़आव इउनिभार्सिटि बर' एमएल डिपार्टमेन्टनि बिल्डिंआनो जा बबेबा पिडब्लिउडि बिल्डिंआनो जा बबेबा माने गिदिर अनुष्ठानानो जा बे सिगांनि सरकारा मावनानै गालांनाय माने बै मावनानै गालांखानाय जिथु लुनानै गालांखानाय बे न'खौनो बेफोर अनुष्ठानफोरखौनो बिथांमोनहा फिथा हास'गासिनो दं माथा हास'दों गोदान फिथा हानायनि खुनु नजिर गैया दिनैनि दा मिशन आरो भिजन बे मिशन आरो भिजनआ बिथांमोननि जिथुनाखि मिशन आरो जिथु भिजन बे भिजनानो प्रेक्टिकेल नङा बिटिसिनि रायजो राजानि माने जोंनि जिथुनाखि पटेनसियेलिटि उन्नति खालामनो हानायनि जिथु पटेनसियेलिटि आरो जोंनि जिथुनाखि सामाजिक अबस्था जोंनि जिथुनाखि इक'नमिक आरो जोंनि जिथुनाखि ससियेल आरो जोंनि जिथुनाखि जिअग्राफिकेल जिथु माने माबा अबस्था बे अबस्थाखौ लानानैसो जोङो मिशन खालामनांगोन आरो भिजन खालामनांगोन दा बे मिशन आरो भिजनाव जुदि नोङो अख्रांनि हाथरखि थुख्लायनो नागिरोब्ला अख्रांनि हाथरखिखौ बोरै थुख्लायनो हागोन दा जोंनि बिटिसिनि बास्तब अबस्था रायजो राजानि जिथु बास्तब अबस्था आरो जोंनि जिथुनाखि उन्नतिनि जिथु धारा बे धाराखौ लानानै जोङो माबा प्लेन एन्ड प्रग्रामफोरखौ लानांगोन आरोखि प्लेन एन्ड प्रग्रामा जोंनि बास्तब सामाजिक आरो अर्थनैतिक आरो जोंनि जिथुनाखि मानसिफोरनि साननो हानाय साननाय आरो जिथुनाखि प्रयोजन निड बेस मिशन एन्ड भिजन जानांगौ आरोखि निड बेस दा निड बेसनि बारा जुदि नोङो डिजिटेल इन्डिया माने साननानै नोङो परिबर्तननि होननानै जुदि नोङो गासैखौबो परिबर्तन खालामनो नागिरोब्ला मोनखानाय क्षमताखौबो हरफिननानै परिबर्तन लाबोनो नागिरोब्ला बेवहाय माबा परिबर्तन जागोन नामा जेबो जाया আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022